खुलुमबाय रायजोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन रागा गोसा मानसिफोरा आसलते मा टाइपनि बिसोर मानो एफा रागा जोङो आसलते जोङो नुनाय बायदि किसुमान मानसि खोब खें खें खोब माने फिसा फिसा खोन्थायावनो रागा जानाय बेफोरबायदि मानसि गोबां दं नाथाय बिदिनो बिसोरो जाबायदि रागा जोङो बिदिनो खोब अनसुलाबो जायो मानसिनि दुखु खैफोद बेफोरखौ नुनानै बिसोरबो गोसो सिङाव जोबोद दुखु मोनो आरो बिसोरनि खैथामान गुन आं नोंथांमोनजों शेयार खालामनि बारा रागा गोसा मानसिया कुनु दिन मिसा बाथ्रा बुङा बिसोरो आरो सोरबा मिसा बाथ्रा बुंबाबो खोब रागा जोङो बा खोब तान मोनो बिसोरो आरो बिनिखायनो गावसोरबो मिसा बाथ्रा बुङा आरो गुबुना बुंबाबो बिसोर तान मोनो आरो बेफोरबायदि मानसिया कुनु दिन रावखौबो धका होआ रावखौबो थगाया बेफोरबायदि मानसिया 99% बेफोरबायदि मानसिया माने खोब स्मार्ट जायो आरो रावखौबो थगायि रावनिबो थाइसेबो जायि बेफोरबायदि जायो आरो लोगोसे बेफोरबायदि मानसिया खोब स्मार्टबो जायो न'खरजों खोब अनलायनानै थायो गासैजोंबो माबोरै मिलायनानै थानांगो बेखौबो बिसोरो खोब मोजाङैनो मिथिगो सोरखौबा जुदि गाज्रि फंनैसो बुंदोबाथाय बेखौ बा बेजों माबोरै उनाव रायलायफिननांगो बा बेजों माबोरै उनाव गोरोबफिननांगो बेखौबो बेफोरबायदि मानसिया खोब मोजाङैनो मिथिगो आरो लोगोसे बेफोरबायदि रागा गोसा मानसिफोरा आसलते गोसो सिङाव माबा नङा माबा मोनसे बिसोरनाव गेदेर सिन्ता हाबनानै थाबाय थायो सब समावनो बिनि गोसो सिङाव माबा मोनसे सिन्ता थानायखायनो बेफोरबायदि मानसिया बांसिन रागा गोसा जायो गतिके जायखिजाया रागा गोसाबानो मानसिखौ गाज्रि साननाङा आसलते बेफोरबायदि मानसिया खोब मोजाङानो होननो थाङोबाथाय मानोना बिसोरो रावनिबो थाइसे फैसा जाया रावखौबो थगाया बा गुबुना थगायबाबो बिसोर तान मोनो आरो बेफोरबायदि मानसिया खोब खहस सरलबो जायो सम सम रागा जेरै जोङो बिदिनो खोब खहस सरलबो जायो आरो खोब मानसिफोरखौ अननोबो रोङो बिसोरो जायखिजाया बेफोरबायदि भिडिअ नायनानै नोंथांमोना मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।